हेल' लोगोफोर, बयखौबो बरायबाय आंनि नैबे बड' भाइरेल इउटुब चेनेलाव। भिडिअ'आ मा टपिकनि सायाव जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। भिडिअ'खौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। दानिया फैदो मेन टपिकनि सायाव। नाय लोगोफोर, बे सिख्लाखौ, बे सिख्लाया माबायदि फटक साफायो। दिनै बिसोरबायदि सिख्लायानो बर' हारिखौ सानफा एफा फानलांगासिनो आरो बिसोर बिदिनो फानलांबाय थाखागोनानो। आरो बे सिख्लाखौ नाय, बे सिख्लायाथ' आरो लन्थंलायबावोसो। आयौ नायदोलाय नैबे भिडिअ'खौ। आय' बेथ' मा भिडिअ' जागोनलाय बाब। नोंथांमोनाबो जुदि नुवाखैबा बे भिडिअ'खौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। भाइरेल भाइरेल सब समाय भाइरेल। मा जाखो खालि भाइरेलानो भाइरेल। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो भिडिअ'खौ शेयार खालामदो। जेसे हागौ एसे शेयार खालाम। मानो होनोब्ला बेबायदि भिडिअ'खौ नोंथांमोननिसिम आरोबाव थाबैनो लाबोनो हायो। बिदिब्ला भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय। गोदान भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन। बिदिब्ला दोनथ'बाय, बाय बाय।